कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दालाइसा कुसुगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बेवहाय 58 बोसोरनि उनाव दिनै बे दालाइसाया गावनिनो थाग्रा मावखुलि बे जारिमिनारि समाव दिनै सा ओनसोलनि रायजो राजानि मदद आरो जोंनि बिटिआर सरकारनि सासे इएम उकिल मोसाहारि सार बिथांनि मददजों बेवहाय मोनसे मावखुलि बाव गायसननाय जादों। जोङो आसा खालामदों जे बर' हारिनि थांनाय आरो थैनाय बर' राव थुनलाइनि खामानि जे दुलाराय बर' फरायसा आफादआ बे मावखुलियाव थानानै मोजांथारै मावनो हागोन। जोङो मिजिंथिदों बे जारिमिनारि समाव सा कुसुगाव दालाइसा एबसुआ मोनसे जारिमिनारि बे जाना थागोन। गोजोन्थों। दिनै मावखुलिखौ गिबि खेबै गायसननायजों लोगोसे नैबे दालाइसानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? जों बेखौनो फोरमायनांगोन सा कुसुगाव दालाइसा एबसुआ 1987 मायथाइ जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारियाव मोनसे आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय आन्दालन खालामजेनदों बै समनिफ्रायनो गायसनजानायमोन। नाथायबा गोबाव सम बेवहाय मावखुलि गैयामोन। नाथाय जोंनि मददजों आरो बे ओनसोलनि रायजो राजानि मददजों बेवहाय जोङो गासै 13 बिगा बेवहाय हा सोरजिना लानो हादों। बेनिनो माखासेखौ जों गय बागान खालामबाय आरो जों सानदों जे सा कुसुगाव दालाइसा एबसुआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट रावनिबो सायाव बिदि सोनारै जाहाथे जोङो मोनसे पार्मानेन्ट सर्सफोर खालामना लालांनायनि आरो बे ओनसोलाव जे मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा बेवहाय जे बे इउनिट एबसुआव जे फैनानै ओनसोलनि गामिनि माखासे थासारिफोरखौ जे फोरमायनो आरो बेखौ समाधान खालामनायनि जे सावरायनो जों बेवहाय खाबु मोनगोन आं बेखौ खावलायबाय। आरो बेवहाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों अरायबो सोमोन्दो दङ, खाथि सोमोन्दो दङ, अरायबो अनबोबाय थादों आरो इयुनावबो नैबे सा कुसुगाव दालाइसा एबसुखौ अननानै जोथोन लायो। जेरै सिगाङाव लाबोदों बेबायदिनो लाबाय थागोन जों मोनसे मिजिंथियो।